खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरो फिन बरायहरनाय थाबावलायबाय बोथोराथ' जोबोद गरम बेजों लोगोसे आं बहुद बेस्थ' दङ दायो भिडिअखौनो लाबोनो मोनाखै नायलां आं मा बेस्थ' दङ नै आङो माबायदि बेस्थ' दंमोन फायखाना बाथरुम बानायदों नै दाबो कमप्लिट जायाखै दाखालि खोन्थादोंमोन आं नोंथांमोननो फायखाना बानायनो नागिरदों होननाया नै दायो बिसिम आवगायबाय दिनैहाय सिलिंनि मिस्ट्रिल' फैदों बेनि फैयासै नै न' गोदान बानायदों गंसे फिसानो बोथोराबो जोबोद गरम आयु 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 नैबे हाफ वालावहाय एसे फुल डिजाइन बानायनो नागिरदों ओंखायनो बिदि खालामना दोनथ'बाय नै दरखं गरिब अबस्था बेफोरबायदि फिसा फिसौ लुनानै थालाबायनोसै मालाय बादि बिल्डिंबो लुनो हाया पकेट गैया सिलिं होगोन बेयाव दिनै ओरै बारान्दा खोलानि न' बेयो आलासि जिरायग्रा जागोन बेयो रुमा ड्रयिं रुम सिलिं होनो बानायगासिनो दं हेल' मिस्ट्रि हाय बोलो वीडियो हेलो हाय मिस्ट्रिफ्रा सिलिं बानायदों मिस्ट्रिफ्रा सिलिं ना बर' गोरोंजोब नै जोंना सिलिं बानायग्राफ्रा सानैल' फैदों दिनै नै जुम्ब ना जुम्ब कम्पानि बेखौनो होनसै थान्दानो बेयो बेखायनो बेखौ होनो नागिरबाय गरिब अबस्था बिल्डिंबो लुनो हाया नायलांबाय था नोंथांमोनहा आं माबायदि बेस्थ' दंमोन मिस्ट्रिफोरजोंनो बेस्थ' दंथ'योमोन आङो आरो इनै हा लाखिदों बाथौ मन्दिर बानायनो नागिरदों बै साइडआव मैयाहाय हाबो लाखिदों ट्रेक्टर गंब्रैल' लाखिनाय जादों हाखौ बे हा दोननाय साइडआवनो बानायनो सानबाय आं बाथौ मन्दिरखौ हायोब्ला खोन्थागोन आं नोंथांमोना आं माबायदि बाथौ मन्दिर बानायनो सानदों नोंथांमोननोबो शेयार खालामगोन आङो बाबा नै सिलिं होगासिनो दङ रुम मोनसे हाबायानो माबादि नुदों नोंथांमोना खोन्थाहर कमेन्टआव जुम्बनो जुम्ब थान्दा जागोन ना जाया दिनैहाय नैबेखौ होगोन एसे आद्रा फिद्रा होनानै दङ नैबेखौ होगोन दिनै एसे दंबावो जिख्लाबसे बिराद बेस्थ' दङ न' लुयोब्ला बिराद थाखा थाङो लोगोफोर न' फिसायावनो जि थाखा थाङो मालाय बायदि आरो मा बिल्डिं लुनानै थानो हाबावनो नैबेखौबो होनांगौ दिनै होगोनदां बिसोरो मावगासिनो दङ माखासे बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जानोसै लोगोफोर आं दस्रा खामानि मावनोसै एसे बिराद बेस्थ'थ' आङो दामानि भिडिअखौनो लाबोनो मोनाखै ओंखायनो बाय बाय बिदिब्ला बोथोराबो गरम